চৰিত্ৰ ব্যৱহাৰ পাতি এনেকুৱা হয় আপুনি উগ্ৰপন্থীৰ পৰা কি আশা কৰিব বেলেগৰ পৰা কি আশা কৰিব নহয় বিধায়ক এজন এই যে স্বভাৱ মই উগ্ৰপন্থী বলে কোৱা নাই কিন্তু উগ্ৰপন্থীতকৈ বেছি হ'ব উগ্ৰপন্থীতকৈ এয়া হ'ব আমাৰ বিধায়কসকলৰ सोर सानसुमायालाय जोंनि गार्जेन ना जोंनि एडभाइजार ना जोंनि लिडार बे सासे ससाइटिनिफ्राय रिजेक्टेड पार्सन आरो रिजेक्टेड पार्सननि खोथाखौ खोनासंनानै डिबेट खालामनायनि कुनु प्रयोजन गैया जोंनि बिटिआर सुक्तिखौ जों खालामदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों गोबां प्रभिजन मोनदों जों जास्ट बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन सोरबा सानसुमाजों डिबेट खालामनांगौ होनना जों साना डिबेट खालामनांगौ गोनांथिबो गैया आरो सानसुमानि खोथाखौ खोनासंनायनि जोंहा जेबो जुक्तिबो गैया बेनिखायनो जों बिथांनि खोथाखौ खोनासङा बे लामाजों मा बुंगोन लामायाव थाबायलांनाय मैदेरा बै माखौ सैमा सोंनायखौ खुनु खेरखेराया दिनै सानसुमानि खोथाखौ खोनासंनायनि जोंहा टाइम गैया आरो सानसुमानि खोथाखौ खोनासंनायनि जोंहा प्रयोजनबो गैया गोसोनि बोलोजोंसो दावहा नांजायो आरो जों साननाय बादि जों चक्र बेहुआव गैया बेयो मोनसे मेलेमनिसो दावहा जादों पेपार माध्यमाव बुंनानैनो बर'फोरखौ सिगिनो हायो नामा सोमावसारनायनिफ्राय फासयहोनो हायो नामा बे मेलेमनिल' जुद्ध जादों बे ट्राइबेलफोरनि थुलुनायाव जों बयनिफ्रायबो जौगासारनाय सोद्रोम आरो आब्रुथि गोनां हारि होननानै जोङो दिनैहाय होमबा आमेरिकानि सासे जार्नालिस्ट फैदों आरो बेजों फट'ग्राफारबो फैदों क'क्राझारनि सार्किट हाउसआव आंजों जनानै रायलायदों आमेरिकानि इंलिश खोनास्लाबलायनो नागिरा नाथाय आंबो बर' स्टाइलाव रायलायदों दा आंनि इंलिश बिनि इंलिश जेबो प्रब्लेम गैया बुजिलायनायाव सानसेखालि बियो मा जाबाय सानथाम थानायनि गेजेराव सानसे आं नोंसोरनि बर' एरियायाव थांनो लुबैदों होनना बुंबाय आरोखि बबेथिं लांनो खबरदार बे समाव खिन्थु बर' गामिफ्राव हाथियार लाग्राफोरसो थायो ओरैनानै जों ओरैनो जंखायनानै सिगिदों आरो नों बिदियावबो थांनो हायोबा थां हाथियार लाग्राफोर थायो नामा होमबाथ' आं थांसिनगोनसो नायनो थांदों बियो मोनसे जायगाथिं थांनायाव जायगानि नामखौ मख'ला आङो बे साংবাদিক थांनाय खाथियावनो द्रुम गावलायलायनाय जाबाय दाना साउन्डखौ खोनानानै मा जाखो बिलाय सावनालाय जाबाय बियो साथ लांग्राया बुंबाय सार नों बिथिं थांनो नांला बिथिं गावलायलायबाय गावलायदों गारिया ड्राइभार सालायनायखौ ड्राइभारनिफ्राय साबिखौ सिख'नानै गावनो सालायनानै थांबाय जोंनि मानसिखौ लांफाबावाखै गावलायनायखौ नायनो थांनानै नुहैबाय गावलायनायाथ' गैलिया गावलाय खारलांजोब्बाय होमबा बे फैफिननानै दाना बुंबाय मा जायगा जुजिबाय सभारेन कान्ट्रि दाबिखौ नागारबाय सेपारेट स्टेटआव बिथांमोना फैबायमोन जे भारत गभर्नमेन्टआ निश्चय थगाया साननानै ड्राफ्टनि कपिखौ एडभान्स नुवा हसिया बिथांमोना सहि हैनायाव बिराद गोरोन्थि जादों दिनै जुदि बे रियेलि बे थामथि बर' एकरा बिटिआर एकरा जुदि रियेलि पिस एकर्डमोनब्ला शान्ति सुक्ति मारमोनब्ला गभर्नमेन्टआ जुदि बेखौ लादोंमोनब्ला दिनै सुक्तियाव सहि होनाय रन्जन दैमारि बिथांमोना सेन्ट्रेल जेलाव मानो सोनांगौ